खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोनाथ' दायो गासिबनियावबो रेशन कार्डआथ' दंखायोसै जानांगौ नाथायबा नोंथांमोना नैबेखौसो मिथिया जानो हागौ आरो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना 20,000 फैसा मोननो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअजों माबोरै रेशन कार्ड गोनां नोंथांमोना 20,000 फैसा मोननो हायो आं बेखौ बे भिडिअजों आबुङै खोन्थाहरनो नागिरदों बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्ट्स होनो नांगौ बेफोरनि बागै नोंथांमोना बे भिडिअजों आबुङै मिथिजोबनो हागोन दा बेनिखायनो आं खावलायदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांथार होननानै आरो बेनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थागोरबावबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा बे स्किमनि नामा जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम दा बे स्किमनि जोहैनो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना 20,000 फैसाखौ मोननो हागोन आरो नाथायबा खौरां बिजोङाव बेखौ होनाय दङ आरो 20,000निफ्राय लानानै 30,000नि गेजेराव फैसा मोननो हायो नैबे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमनि जोहै बेबादि जोंहा खौरां बिजोङाव होनाय दं आरो नाथायबा नैबे स्किमनि गाइडलाइन्स बादिबा 20,000 होनाय दं आरो नोंथांमोना नायनो हागोन 20,000 फैसाखौ मोननो हागोन नाथायबा बे नङा जेनेबा रेशन कार्ड गोनां नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनानै 20,000 फैसा मोननो हागोन बेबादि नङा नोंथांमोना माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना 20,000 फैसाखौ मोननो हागोन दै दा बिनि मेन मोनसे क्राइटेरिया बेनो जाहैबाय न'खरनि जाय गाहाय एबा जाय न'खरखौ थाखा फैसा खामायनानै सामलायो न'खरनि जाय गाहाय दा बे मानसिया रुंसारि जायोबा एबा थैयोबासो नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफ्रा एप्लाइ खालामनानै 20,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो जाय न'खरनि गाहाय एबा जाय न'खरखौ खामायनानै सामलायोमोन दा बिथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय लानानै 60 बोसोरनि गेजेराव दंमोनबा बिथाङा दायो रुंसारि जाबाय एबा थैबायबा थैनाया जेखिनि जाया थैबानो जायो जेनेबा एक्सिडेन्टआनो जा बेमार आजारजों थैबायानो जा जेखिनि जाया मानो दा बिथाङा थैबायबा अब्ला न'खरनि मानसिया रेशन कार्ड दङबा एप्लाइ खालामनानै 20,000 फैसाखौ मोननो हागोन आरो दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय जानांगौ मानसिनि जिउखौथ' मिथिया नालाय दिनै दं गाबोन गैया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे स्किमनि बागै खोन्थाहरखादों आरो जाहाथे नोंथांमोना जायफोर एलिजिबोल नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों 20,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोबा भारतनि गासिबो नागरिकानो बे स्किमनि थाखाय एलिजिबोल एबा एप्लाइखौ खालामनो हायो बिपिएल कार्ड माने रेशन कार्ड नोंथांमोनाव थानो नांगौ दा बिनिफ्राय बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना न'खरनि जाय गाहाय एबा जाय थाखा फैसा खामायनानै न'खरखौ सामलायोमोन दा बिथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय लानानै 60 बोसोरनि गेजेराव जेनेबा दङमोन बिथाङा दायो रुंसारि जाबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हागोन बेहाय जेन्डारनि जेबो खोथा गैया हिन्जावसा हौवासा बेबादि खोथा गैया एप्लाइ खालामनो हायो न'खरनि मानसिया एप्लाइ खालामनो हासिगोन आरो दा बिनिफ्राय एप्लिकेसन प्रसेसखौ आं एसे उनाव खोन्थाहरनोसै आं गिबियावनोथ' मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ खोन्थाहरग्रोनो नागिरदों नोंथांमोना डेथ सार्टिफिकेटखौ होनो नांगोन जेनेबा जाय मानसिया थैबाय दा बिथांनि डेथ सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय प्रुफ अफ आइडेन्टिटि होनो नांसिगोन बिनिफ्राय एड्रेसनि प्रुफ होनो नांगोन बिनिफ्राय बिपिएल कार्ड एबा रेशन कार्ड फेमिलिनिखौ होनो नांसिगोन फेमिलि आइडियाथ' थाखायो नालाय रेशन कार्डआवनो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बेखिनि आइडियानो आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना फेमिलि मेम्बारा सासे नैबेथ' गोजौनिया जाहैबाय बे जाय मानसिया थैनायनि बिनि गासैबो डिटेल्स होनाय दा बिनिफ्राय न'खरनि जायखिजाया सासे मानसिनि फेमिलिनि जेनेबा गाहाया थैबाय दा बिनि नेक्स्ट गाहाया सोर जागोन दा बिनि डकुमेन्ट्सखौ होदो आरो नोंथांमोना जेरै एड्रेस आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै मोनसे डकुमेन्ट्स होनांगोन एड्रेस प्रुफ हिसाबै मोनसे डकुमेन्ट्स होनांगोन एज प्रुफ हिसाबै मोनसे डकुमेन्ट्स होनांगोन फेमिलि आइडि नाम्बार होनो नांगोन बिनिफ्राय आधार नाम्बार बिनिफ्राय बेंक एकाउन्ट जायखिजाया माने आधारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टखौ होनो नांगौ होननानै बेहाय बुंदों आरो आधारजों लिंक गैयाबा बेहायबो नै फैसाखौ मोननो हाया दा बेनिखायनो आं खावलायबाय थादों सिगांनिफ्रायनो दायो जिखिनि जाया गभर्नमेन्टनि स्किमनि थाखाय नोङो जेनेबा लाभखौ लानो लुबैयोबा नोङो आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामथारनांगौ जाखाबाय आरो जिखिनि जाया स्किमनि लाभखौनो नोङो आधारा जुदि बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबाथाय नोङो मोननो हाखाया आरो दा बिनिफ्राय पासपर्ट साइज नांगौ आरो न'खरनि जायखिजाया गाहायनि आरो दा बे जाहैबाय जोंहा डकुमेन्ट्सफ्रा बेहाय जेबो गोरायानो गैया गासैबो इजि गोजा आरो बुंनायानो बोरैबा जालायलांदों आंहा गारमाया बारा थिग जायाखै दे बुंनाया मायाबा बुंनांगौआ मायाबा बुंफ्लांबाय थादों दा बेनिफ्राय अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दे बेखौ अनलाइन नोंथांमोना नैबे उमां एपआव फैनानैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो अनलाइनखौनो आं खावलायदों आरो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा सोरबाफोर एलिजिबोलबा नोंथांमोना अनलाइनखौनो एप्लाइ खालामना लाफैबानो जाबाय आं अनलाइन एपनि लिंकखौ नैबे उमां एप दङ आरो वेबसाइट दङ बेहाय नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना अफलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन आं बिनि फर्मखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन दा बेनिफ्राय बे अफलाइन फर्मखौ एबा नोंथांमोना बे फर्मखौ बहा साबमिट खालामहैनांगोननो नैबेहाय डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसाव नोंथांमोना अफिसारनि अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ साबमिट खालामहैनांगोन नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि अफिसाव थांनांसिगोन आरो अब्लानो जागोन दा बेबादि आरो
दा बिनिफ्राय नङाबा नैबे तेहसिल ससियेल वेलफेयार अफिसाव थांनानैबो नोंथांमोना फ्रि अफ कस्ट जेबो फैसा होनालासिनो नोंथांमोना फर्मखौल' साबमिट खालामनानै मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ आं खोन्थाखाबायनोसै बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होदो बिनिफ्राय बे फर्मखौ फिलआप खालामनानै नोंथांमोना नैबे डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिस नङाबा तेहसिल ससियेल वेलफेयार अफिसाव फ्रियावनो नोंथांमोना साबमिट खालामना होयोबानो जागोन आरो खामानिया दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय दा नोंथांमोना माबाफोर बुजिनानै मोनासैबा एबा माखौबाफोर सोंनांगौ थाबायबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन जेनेबा मानसिनि जिबनाथ' आरो दिनै दं गाबोन गैया नालाय दा बिनिखायनो दा आरो बेहाय न'खरनि जायखिजाया बेहाय थाखा फैसा खामायनानै जाय न'खरखौ बेङो दा बिथांनि मानसिया बिथाङा जेनेबा थैयोबा न'खरनि मानसिया एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बिनिखायनो बेथ' गासिबो न'खराव बेबायदि जाथाया सानसे नङा सानसे जायोआनो आरो मालाबा जाफ्लाङो आरो एक्सिडेन्टआव मालाबा जायो सोरबा मालाबा बेमाराव बेबादिनो जाफ्लाङो आरो गासिबो न'खराव जायाबाबो दा बिनिखायनो जाहाथे जायफोर न'खराव बेबादि जादों जाहाथे नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो दा बिनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय आरो दा बेखिनियावनो नोंथांमोना सोंहरदो माखौबाफोर सोंनांगौ दङबा बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।